आंनि बे शिबदार मोसाहारि इउटुब चेनेलाव बरायलायबाय माने जों दिनै दाख्लैहाय दालाय बावखुंग्रियाव थांनाय भिडिअ बानायदोंमोन ना ओमफ्राय दिनै बावखुंग्रियाव थांनो नागिरदों आरोखि ना माने बावखुंग्रियाव ससे गाखोगोन ओमफ्राय दा आं डिडि ब्लगखौ नेगासिनो दं ओमफ्राय दाबो फैया आरोखि ना फैगासिनो दं दा मानसिया ओमफ्य दहाय फन खालामखांबाय आं माने दा बे नाम्बार 2 जागोन आरोखि ना दाख्लैना नाम्बार 1 मोन आरोखि ना बे एबार जों थांगोन बावखुंग्रियाव थांगोन ना नाम्बार 2 जागोन आरोखि ना स' गासिबो होनबा नोंथांमोना नायलांबाय था जों ओमफ्राय डिडि ब्लग फैबानो थांसै आरोखि ना बिथांखौ नेगासिनो दं ओमफ्राय दहाय माबा फैगासिनो दं होनदोंमोन आरोखि ना गासिमोन माने डिडि ब्लग बिथाङा फैगासिनो दं आरोखि ना ओरैजाय फैगासिनो दं ओरैजाय माने आं गामिनि दालां खाथियाव नेदों आरोखि ना बेखौ जोंनि गामि खाथिनि दालां आरोखि ना बैलाय फैगासिनो दं ओरैजाय आंनि खिथुनिथिंजाय ओमफ्राय आं ओरैजाय साइकेलखौ दोनदों आरोखि ना बे जोंनि गामि खाथिनि दालां आरोखि ना लोगोफोर एकदम सरायघाट दालां आरोखि ना बैलाय डिडि ब्लग बिथाङा फैगासिनो दं आरोखि ना जोंना सारा फैगासिनो दं ना इलाय दिनैसो गोबावनि उनाव दिनैसो ब्लग बानायबायलै गासिमोन हामा मोननाङा गासिमोन गाज्रि मोना आरोखि ना बबेजों फैदों होननानै थ' गासिमोन माबा नाम्बार 2 जागोन आरोखि ना बे दिनै बावखुंग्रियाव हाजो ससे गाखोनाय आरोखि ना माने डिडि ब्लगजों जों गाखोसै दिनै सानैजों जों माने जों सानैल' आरोखि ना रावबो लोगो गैया आरोखि ना दिनै मालाय खामानि दंनो सोरनाबा माने बिदिनो पिकनिक जाहैनोसै आरोखि ना सोरबा मालाय माबा 2022 फैगौ ना ओंखायनो बिदिनो बहायबा बेरायदों आरोखि ना ओमफ्राय नै आंना बाइकआ ओमफ्राय नै लोगोना बोरै नांदों दिनै आंखौ लोगो मोनसिनानै दिनैसो फार्स्ट बिदिनोसो लोगो मोनलायबाय इनसिट लानोसै दे इनसिट लाबाय जों गासिबो बेरायनो औ स' गासिबो हाबदा फैबाय आं दिनै बिरादनो माने बावखुंग्रियाव जों थांगोन आरोखि ना सानैजों ओमफ्राय बियो दाख्लैना नाम्बार 1 ओमफ्राय दिनै नाम्बार 2 जागोन आरोखि ना स' गासिबो नायलांबाय था होमबा ओमफ्राय जों थांसै आरोखि ना नैबे मा स्टार्ट खालामसै आरोखि ना जोंनि गामिनि दालांनिफ्राय आरोखि ना नैबेलाय आरोखि बेनो गासिबो होनबा जोंनि गामिनि दालाङा गोलावथार आरोखि ना एलबाम गानो बिराद मोजां जागोन आरोखि ओमफ्राय खम आरोखि ना जोंनि गामिथिं बानायग्रा बिदिनो ओमफ्राय नैबिथिं बैग्रि बागान आरोखि ना बैग्रि फिथाइ दं ओमफ्राय नैबिथिं चावमिनबो दं आरोखि ना चावमिन र' खाथियाव दंलै नै बैलाय ओरैलाय चावमिन आरोखि ना थ' गासिबो नायलांबाय था जों थांसै आरोखि ना बेनिफ्राय स्टार्ट खालामबाय दा होमबा लोगोफोर बेनिफ्राय स्टार्ट खालामबाय जों साइकेल सालायनायखौ मा होनो होमबा डिडि ब्लग दाहाय देखायसै आरोना जों माने बारा गोबाव खालामला डाइरेक्ट सहैनाय लांसै होमबा गासिबो माने गोलाव जागोन आरोखि ना भिडिअआ माने मोजां जायगा दङ देखायलांसै जायगायाथ' मोजां जोबखा गासिबो स' गासिबो नायलांबाय था होमबा बेनिफ्रायनो स्टार्ट खालामबाय जों गासिबो माने नै जोंनि गामि खाथिनि साहा बागान मोनबाय आरोखि ना माने जोंनि गामिनि ओमफ्राय जोंना ओरै गामि थाबाय ओमफ्राय ओरैजाय सा आरोखि ना ओमफ्राय साथिंजायनि ओरैजाय बिदिनो फिसा साहा बागान दंमोन ओमफ्राय माने बेखौ नोंथांमोननो देखायबाय आरोखि ना भिउफोरखौ नायना लादो माने बरिया आरोखि ना भिउफ्राबो बार खोलो खोलो बारदों आरोखि ना ओमफ्राय गिदिर दंबावो गासिबो दा दिन्थिगोन आं गिदिरखौ स' गिदिरखौ दा देखायसै आं गासिबो नोंथांमोना नायलांबाय थादो होमबा बैयाव डिडि ब्लग दं आरोखि ना स' गासिबो नायलांबाय था माने बेयो मा होनो नाम्बार 2 जागोन आरोखि ना बावखुंग्रियाव थांनायनि ओमफ्राय ओरै थांला माने गोबाव जागोन आरोखि ना भिडिअआ थ' बिदिबा नायलांबाय था लोगोफोर फैलाय डिडि ब्लग बिथाङा भिडिअ फैदों स' गासिबो नायलांबाय थादो होमबा भिडिअआ गोलाव जागोन माने बांद्राय गोलाव खालामा आं स' गासिबो बावखुंग्रिखौ मोनथारसै नै ओमफ्राय जोंनि गामि खाथिनि माबा मा होनोमोनलाय माबा मोनबाय आरोखि ना साहा बागान मोनबाय आरोखि ना लोगोफोर भिउफ्रा बिराद बरिया आरोखि ना खोलो खोलो बार बारो माने बैसागु फेस्टिभेल बावखुंग्रि गाखोनाय माबा बोथोरफ्रा बेहाय आरामसे बेरायनो फैनांगौ आरोखि ना गार्डेन बायदि ओमफ्राय नै जोंना डिडि ब्लग बिथाङा बेबो अफर'ड आरोखि ना फुरानो सालायगासिनो दं बिथाङा माने दा टाइमा 1:20 जाबाय आरोखि ना टाइमा अफर'ड जोब आरोखि ना दा टाइमा 1:20 जाबाय अफर'ड जोब आरोखि ना ओमफ्राय नैबेयाव एसे मोजां औ स' गासिबो नै साहा बागाना फ्राय जोबनो थाङा आरोखि ना जोबजासिम ओरैजाय बैसिम गोजानथार आरोखि ना ओमफ्राय ओरैजाय लाबोआसै आं माने भिडिअआ गोलाव जागोन आरोखि ना गासिबो आय' स' गासिबो नै डिडि ब्लग बिथाङा बे साहा माबा बिलाइखौ मोनजोबा साहा फुदुंना गासिबो लोंजोबगोननो दोआव होजोबगोननो गाव गासिबो मालाबा दिन्थिनोसै साहा लोंनायखौ नुवा होनदो स' गासिबो औ स' गासिबो बेनो आरोखि ना ओरैजाय जोंनि गामि खाथिनि लकेसनफ्रा आरोखि ना हेभि बरिया आरोखि ना जेबो डिस्टार्ब गैया गारि मथरनि खालि अफर'ड औ ओमफ्राय ओरैबो साहा बागान
ओरैबो साहा बागान भिउफ्राथ' बुंनांखाया आरोखि ना फुरा बरियाखा ओमफ्राय ओरै हाजो माने एलबामफोर गानो बरिया आरोखि ना लकेसना मोजां आरोखि ना ओमफ्राय नैबे माबा मा होनो खिखर बिफां ओमफ्राय खिखर बिलाइआ दा सिरिजोब्बाय आरोखि ना जेला एबार बैसाग खाथिबा खिलिजोबनोसै ओमफ्राय माबा मा होनोमोनलाय बे बिलाइ खिलिबा आराम माबा आरोखि ना मा होनोमोनलाय साइख्लेम जायो बेहाय जिरायनो बरिया लामाया ओमफ्राय माने नैबे आरोखि ना जोंनि गामिनि साहा बागान माबा बावखुंग्रि खाथिनि माबा होनो बेखौ राभा बेलगुरि लोगोफोर राभा बेलगुरि नै आंना साइकेलाव हाबनानै थालायसै र' गाइसमोन बख'गोन आं बेखौ दा बख'खांबाय आं गाइसमोन ओमफ्राय ओरैजायबो बेरायहैजायो आरोखि ना नैबेजों ओमफ्राय दाथ' सान्दुं गोसा ओमफ्राय लकेसनफोरखौ मोजां नुवाखै आरोखि ना गाइसमोन ओरैजाय बेयावनो जोबथाबाय लोगोफोर दिलिबो बिथाङा फैगासिनो दं ओरैजाय ओइलाय भिडिअ लादों आरोखि ना गाइसमोन बेबो ओमफ्राय नैबाव बे साफार खाग्राफ्रा बेयावनो जिरायदो आरोखि ना माने लोगोफोर हाबनानै दिन्थिलां माने हाबनानै दिन्थिबा गोबाव जागोन नालाय ओंखायनो हाबनानै दिन्थिलां आं दा दिनै हानाय नंला आं मालाबा देखायफिनसै आरोखि ना ओमफ्राय ओरैजाय बानायगासिनो दं एसे साहा बागानफोरखौ एसे बानायगासिनो दं आरोखि ना गाइसमोन नायलांबाय था गाइस माने फाइनालि मोनफैमारबाय आं बावखुंग्रियाव माने बावखुंग्रियाव मोनफैबाय आरोखि ना ओमफ्राय बै नुहुरदोंना लोगोफोर ओमफ्राय बेयो हनुमान मन्दिर आरोखि ना ओमफ्राय बेहाय गनेश दं ओमफ्राय गंगाबो दं आरोखि ना गाइसमोन ओमफ्राय बे मन्दिर आरोखि ना माने बेनिफ्राय स्टार्टिं खालामबाय जों लोगोफोर आं दहाय होनखादोंमोन ना डाइरेक्ट लायसै होननानै ओमफ्राय बेनिफ्राय स्टार्ट खालामबाय ओमफ्राय गारि गंनै दं मानसिफोर दंफैयो खोमा बेखौ मिन्थिया गोजौसिम दावखाखै गाइसमोन नोंथांमोना नायलांबाय थादो दासो मोनफैबाय आरोखि ना ओमफ्राय बेयाव खुलुमलांसै र' गाइसमोन ओमफ्राय नैबावबो शिब मन्दिर माबा आरोखि ना माबा दं आरोखि ना बेयाव फट' गाइसमोन नायलांबाय था गाइसमोन मा बुंनो आरो गाखोलांसै जों ससे एसे देखायसै गोबाव जाबायमोन ना गाइसमोन नैबेलाय दिदिब्ल' बिथाङा एसे मोदानो र' मोदानो माथो मोदानो गाइसमोन फुरा नै नायफिनदां नै ब्लग नायदां माने ब्लगखौ नायसिनो माबायदि जादों सावना नायदां स' गाइसमोन आंथ' मोदानो आंथ' माइकबो गैयालै माने माइकखौ लायाखै आं माइक लाबा एसे खस्थ' मोनलै आं माइक लानो बायो आरोखि ना खोनाखायो आंना स्रां सेकेन्ड मन्दिर मोनबाय लोगोफोर सेकेन्ड मन्दिर औ सेकेन्ड मन्दिर लोगोफोर सेकेन्ड मन्दिर सेकेन्ड मन्दिर मोनबाय एसे बेरायसै आरोखि ना लोगोफोर होमबा मा होनो दिदि ब्लग एडभान्स बैसागु लोगोफोर बैसागु आइस साला गालिदों एसे गाखोनानै दिन्थिनोसै लोगोफोर बैसागुआव ना सिदार सानजों गाखोलाय फैलाय खेननै खालामनांगौ मिथिबाय आरो हायोबा खेनथामसो फुरा सापर्ट खालाम लोगोफोर र' फैगोन जाय जोंनो गाखोफानो लुबैदों वाव फैबाय नै लोगोफोर मा नुदों आं लाबाव नै गाइसमोन लाब साननाया जाफुंगोनलै बैसागुआवल' एडभान्स गाखोबाय आरोखि ना नायलांबाय था गाइसमोन नै लोगोफोर एसे गोजौआनो मोनफैबाय ओमफ्राय नै एसे गोजौआनो दंबावो स' गाइसमोन नायलांबाय था माने एसे लोगोफोर गोजौ दंबावो आरोखि ना ससे गोजौ गाखोनोसै ओमफ्राय थांसै आरोखि ना ओमफ्राय बेहायनो बिराद खस्थ' आरोखि ना गाइसमोन माबायाव बैसागोआव बिराद खस्थ' लोगोफोर आंनि भिडिअखौ जाय नायो आरोखि ना माबायाव जेला बैसागु बोथोर सफैयो होमबा जेला हाजो गाखोनाय बोथोर सफैयो बावखुंग्रि फेस्टिभेल सफैयो होमबा बे भिडिअआव कमेन्ट खालामना बुङो आरोखि ना सोर फैयो माने जों लायगोन आरोखि ना दिदिब्लगजों आंजों आरोखि ना गाइसमोन कमेन्ट खालामना बुङो आरोखि ना आंनि भिडिअखौ सोर नायो लायगोन आरोखि ना जों दिदिब्लगजों आंजों लायगोन जों दिदिब्लगजों लायगोन आरोखि ना लायगोन आरोखि ना जों गाइसमोन नै माबा गोजौ गाखोबाय नै गोजौ गाखोथारबाय जों गाइसमोन नै नायना ला ओरैजाय नाय गाइसमोन ओरैजाय बिराद गोजौ गाखोबाय आरोखि ना जों गाइसमोन ओमफ्राय ओरैजाय दिदिब्लग दावखोबाय आरोखि ना गोजौआव ओरै दावखोलांबाय ओमफ्राय नैबेजों माबा गाखोबाय जों आरोखि ना बेजों गाइसमोन नायलांबाय था लाइभ फैदों आरोखि ना फेसबुकआव गाइसमोन नै गोजौ गाखोबाय आरोखि ना नै बेयाव दसे थादोंमोन जों ओमफ्राय ओंखारफिनबाय आरोखि ना नै
गोजौनि भिउफ्रा नायना ला लोगोफोर एसे ड्रन सुट लानो नांगौ मबाइलनि नै ओमफ्रायथ' लोगोफोर नैबे खानि जोङो ओमफ्रायथ' बेनिफ्राय बेसेबां गोजानहाय आंनि मबाइला खेबजानो मबाइलनि ड्रन सुट लाबाय आं लोगोफोर नै मबाइलनि ड्रन सुट दा ब्लग खालामगासिनो आरोना थ' बारा गोबाव थाला लोगोफोर ओमफ्राय आंनि बे भिडिअखौ माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्टआव बुंहर ओमफ्रायथ' गोबावनि उनावसो हाय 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 नै ड्रन सुट लादों आं मबाइलनि ड्रन सुट लादों नै कमेन्टआव बुंहर लोगोफोर माबायदि मोनदों ओमफ्रायथ' दिनैनि बे भिडिअखौ माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्टआव बुंहर हाय आरोना ओमफ्रायथ' बारा जाबाबो जायाबाबो नोंथांमोना मानोना गैयैसो खालामो आं माने ड्रन सुट दायो माखौ मानिफ्राय स्टार्टिं खालामनो मायाव फोजोबनो लोगोफोर नायलांबाय था बिराद खस्थ' आरो जों दा ओंखारलांसिनसै आरोखि ना मा होनो ओंखारलांसिनसै आरोखि ना दा लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना नायलांसिनदोलाय आरोखि ना नोंथांमोना माबायदि नुहुरो नाजाराखौ ओमफ्राय बै गोजौथिं गाखोला आं बै गोजौथिंहाय ओरैजाय गोजौथिं गाखोला आरोखि ना जोङो नैबे मबाइलाबो गैला जोबबाय आंना बे चार्ज गैला आरोखि ना लोगोफोर गिदिर ब्लगनाबो ओमफ्राय माने जों दा थांसै आरोखि ना न' फारसे थांफिनसै आंना रायलायबाथाय खुगायानो जोबनो नागिरा ओमफ्राय मिनिंखौनो रोगोन रायलायनो ओमफ्राय दा लामानि भिउफोरखौ नायलांदोलाय आरोखि ना लोगोफोर जेसेबां हायो एसेबां देखायबाय आरोना हाजो ब्लगखौहाय औ ओमफ्रायथ' ओरैनो जोङो बावखुंग्रियावहाय बेरायनो फैथावथाव जों ससे गाखोनानै देखायबाय नोंथांमोननो नै लोगोफोर आंनि रायलायनाय स्टाइला हिन्जावफोरनि बायदि जाबाय आरो गिदिर गिदिर नै जोंना दिदिब्ल बिथाङा सगासिनो नोंथांमोना नायलांबाय था ओंखारसिनबाय नै गोजौनिफ्राय दसे सम बै थाबाय ओमफ्राय नै दिदि ब्लग बिथाङा आंखौ गारनानै थांबाय आरोखि ना ओरैजाय ओरै नुवाखै र' मानसिखौ ओरैलाय थांबाय आंखौ गारनानै थांबाय गासिमोन आंबो ओंखारबाय नै माने न' फारसे थांसै नै हेल' हेल' होनदों बिथाङा नुदों दा ओइलाय बिसिबां खाथियाव सुपारा मालाय भिडिअखौ लायदोंलै गार्लफ्रेन्डजों दिदि ब्लगआ माबायाव फेसबुकआव लाइभ फैखांबाय गाइसमोन दसे सम ओंखारबाय आरोखि ना दा नै आयु नै गोजौथार गाइसमोन नायलांबाय थादो होमबा आयौ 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 गाइसमोन नायनो होमबा आयु नै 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 गाइसमोन आयौ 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 गाइसमोन बारसिम लांसै होमबा आयौ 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 बार ओंखारबाय ना खारसा आयौ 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 ओइ खोनाबाय फाग्ला जागोनलै नै जुथा थुथा माबा जाजोब्बाय हेल' लोगोफोर माने जों ओंखारबोबाय नै बेजों फैबाय ओमफ्राय बेयाव दसे थाबाय आरोखि ना नै दिदिब्ल बिथाङा दसे फट' ओमफ्राय नैबेयाव जेला बावखुंग्रि फेस्टिभेल जायो होमबा बेयाव फांसन जायो लोगोफोर ओमफ्राय नैबेयाव माबा जायो आरोखि ना नैबेयाव स्टेज मोजां नंला र' आं साइकेलनिफ्राय ओंखारना खिथानि लोगोफोर ओमफ्राय सोरबाफोर माबाखौ गासिबोथ' मिथिखायो दानि मानसिफ्रा सोरबा सोरबा ओमफ्राय खिन्थु गोजाननि आरोखि ना नैबेजों फैयो आरोखि ना फार्स्ट लामा हाबजेननाय ओमफ्राय ओरै थाङो नैबेजों माने आसोला फट' लादों जोंना ओमफ्राय नै थान्देल होनो थाखाय सगासिमोन ओमफ्राय बेनो आरोखिमोन ना माबाया बेनोमोन माने बावखुंग्रिया ओमफ्राय जों बैयावहाय थांदों आरोखि ना बै नुनाया ओरैजाय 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 नैबिथिं ओरै बै खनायाव बैहाय बिथिं ओमफ्राय मानसिफोर दं नैबेयाव पिकनिक जाफैदों आरोखि ना मानसिफ्रा ओमफ्राय नैबेलाय आरोखि ना बेनो ओमफ्राय नैबेयावनो माबा जायो आरोखि ना फांसन ओमफ्राय नै लेट्रिन ओमफ्राय बेयावनो फांसन जायो आरोखि ना बेनो आरोखि ना ओमफ्राय बेनोसै माबा मा होनो दिनैनि भिडिअ ओमफ्राय दा अहाय जोबहैयो आरोखि ना दा अहाय जोबहैयो मिथिला ओमफ्राय बेनोसै ओमफ्राय नायलांबाय थादो होमबा लोगोफोर बेनो आरोखि ना बावखुंग्रिया ओमफ्राय बैनो गुगानाया र' जेला बैसागु फेस्टिभेल फैयो होमबा गासिखौबो दिन्थिजोबगोन आं लोगोफोर माबा मा होनोमोनलाय फांसनफोरखौबो गासिबो दिन्थिलांगोन आरोखि ना गोलाव एसे बुरजा दिन्थिगोन आरोखि ना फांसनफोरखौ मोजां दिन्थिगोन आं गाखोखांनानै होमबा जोंहा मा खनबेसे गाखोनो होन्दोंमोनलाय खोनथाम खोनब्रै होन्दों नामा खोनथाम खोनब्रै सियर जाखागोन आरोखि ना गासिमोन नोंसोर न'खौ सानदोंबा मानेखि नोंसोरजों जों गाखोफानो हागोन ओमफ्राय जाय मेङो बे थाथ'लां जों जायखिया खेनथाम खेनब्रै गाखोखागोन होमबा बेनोसै होमबा नायलांबाय था लोगोफोर अहाय जोबहै जों लोगोफोर माने दिनैनि ब्लगखौ एसेनो बेयावनो फोजोबसै आरोखि ना माने दिदि ब्लगावबो थांसै माने आंबो थांसै आरोखि ना ओमफ्राय माने थांसै आरोखि ना जोङो दिदि ब्लगाव थांसै आंबो थांसै आरोखि ना ओमफ्राय सासे लोगो राइडार दंमोन जोंनि न' खाथिनि आरोखि ना माने मा बुंनो आरोखि ना लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय कमेन्ट खालाम शेयार खालाम साबसक्राइब खालाम आरो मा बुङो शेयार खालामना होदो ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो ओमफ्राय साबसक्राइब खालामना गालांदो ओमफ्राय मा बुङो होमबा दिदि ब्लगा नोङो बाय बाय लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ माबायदि मोनदों लाइक खालामबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय माने थिग गैया जों गाबोनहाय दिब्लायाव थांनो हागौ आरोखि ना दिब्लायाव ओमफ्राय भिडिअखौ गाबोन आपल'ड होगोन आरोखि ना आङो ओमफ्राय
गाबोन थांनो हागौ आरोखि ना गाबोन खय थारिख मोनलाय ओइ डिडि ब्लग गाबोन खय थारिख मोनलाय गाबोन 27 गाबोन 27 थांनो हागौ आरोखि ना जोङो गाबोन 27 मर्निं राइडआव थांनो हागौ मर्निं राइड खालामनांगौ आरोखि ना जोङो ओइ ब्लग लागोन हय ब्लग लायाबो जानो हागौ आरोखि ना होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै माने डिडिबो थांसै आंबो थांसै माने ओमफ्राय जों न' फारसे थांसै आरोखि ना मा बुंबावो होमबा दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय